ब्रैजिसे नं मानास विधानसभा बियाबाव बे समाव फैला जे बरगयारी एबा जोंस्रां ब्रह्मआ देरहासार जागोना रोखासै होननानै बाथ्रा फोरमायथिदों बिथां टाक्लाय नार्जारी बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बिसायख'थि फोसावदिं बे फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां टाक्लाय नार्जारी बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव 100% फैला जे बरगयारी एबा जोंस्रां ब्रह्मआ देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो। बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव थांनाय समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया 80% भट मोनदों, बर'फोरनि भट मोनदों आरो बे बाराव आरोबाव बांसिन भट मोनबावगोन। मानोना बे समाव हानि पाट्टा होनो थाखाय रादाय होदोंमोन बिपिएफ सरकारा, नाथाय सासेबो होनो हायाखै। बेनि अनगायैबो गोबां मोनबा गेरेन्टि एबा रादाय होदोंमोन, बे रादायखौ बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया होनो हायाखै, जायनि थाखायनो गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफोराबो बे समाव ओंखारबोदों, लोब ओंखारबोदों। आरो बे समाव फैला जे बरगयारी बिथाङा सासे हारिमु सिबियारि आरो जाय हारिमु सिबियारिखौ मोनदांनानै बे समाव सासे बिजाथि होदों एबा बे समाव प्रमोद बर'नि अननायाव, प्रमोद बर'नि गुवार गोसोजों बे समाव सासे हारिमु फोथारखौ गोजौ फारसे लांनो थाखाय बे समाव सासे बिजाथि होनाय जादों। बेनो जाबाय फैला जे बरगयारी एबा जोंस्रां ब्रह्म आरो बिथांखौ रायजो राजाफोरा जोबोदनो मदद होदों आरो बे समाव बिथाङानो देरहासार जागोना रोखासै होननानै बाथ्रा फोरमायथिदों बिथां टाक्लाय नार्जारी बिथाङा। फैला बिथाङा मोजाङैनो जोबोद मोजाङैनो बिपुल भटआव देरहानो थांगासिनो दं। मानो होनोब्ला दिनै रोखायैनो जों साफ्रोमबो मिथिगौ, दिनै बाहाय जोंनि बर'नि भटआ थांनायावबो 80+% जोंनि इउपिपिएल हान्जाया मोनखादोंमोन। माखासे बिसिनि मा होनोमोनलाय बेखौ आखुथायथ' बुंनो नागिराखै, बिसोरनि चाल चलन माने माखासे बिसिनि बै लब दिन्थिनाय जे हारिखौ सय जनगोष्ठीखौ एसटि होननाय, दिनै बिभिन्न मुस्लिमनो हा फाट्टा होननाय, बेफोर हा फाट्टा होनो नागिरनायाव मोनसेबोथ' जायासैना। बेनिखायनो दा माने मोजाङै बे समस्थियाव देरहानो थांगासिनो दङ। बेनो दिनै जोंनि प्रमोद बर' सारनि इउपिपिएल हान्जाया जे आदर्श नितिजों दैदेननाय बेखौ रायजो राजाया जोबोद मोजाङैनो गजबदों। आरो लोगोसे आं नैखौनो बुंनो नागिरदों, मुस्लिम हारि एबा बिभिन्न राजबंशी हक, दिनै जोंनि उरां हक, आदिबासि हक आरो बिभिन्न जाथिय सय जनगोष्ठीफ्राबो बिसोरनो भट होनाय नंला। बेनिखायनो जोंना रोखासै जेसेबांखि भट, मोजां भट लानानै जोंना फैला जे बरगयारिया देरहानो थांगासिनो दं। आरो आं बेखौनो बुंनो नागिरदों, फैला जे केन्डिडेट जानाय लोगो लोगो जोंनि हारिमुजों लोगोसे जोंनि कालचारनि मानसियाथ' बहुद गोजोननायखौ मोन्दोंआनो। जों मानो रंजानायखौ मोन्दों, खुनु बेलायाव खुनु दिनाव जोंनि बे हारिमु सिबियारिफोरखौ दिनै कालचार लाइनाव जाय सिनेमा बानायग्राफोरखौ दिनै बेफोरबायदि सुजुग सुबिदा मालाबाबो होआखैमोन। दिनै जोंनि एकमात्र प्रमोद सारनि गोथौ सानस्रिं अननाय, बेनि थाखाय फैला जे बरगयारि टिकेट मोनबाय।